मिथिबाय दा थ' गतिके बेहाय जेबो नार्भास जानांगौ गैया नायनांगौआनो जोङो नायगोन आरो बेवहाय जोङो बे ओनसोलखौ सान्थि भाबे उन्नतिनि सिन्था गावजों गाव जोङो लामा दालां बानायनायनि सिन्थाखौ बेखिनि बोसोराव खालामगोन आरो 2030आवसो जोंनि आसोल दावहाया जाहैफिनगोन बेहाय बिपिएफ इउपिफोरजों नांलायनांगौ बेसो जाहैफिनगोन मिथिबाय बुजिबाय दा खोथाखौ बेवहाय खुनु दल जाथ'नाय नङा नोंथांमोननि जेनोखि सुक्ति खालामनाय दैदेनगिरिफ्रानो बिसोरनो सालायगोन थ' गतिके मोननांगौबाबो नोंसोरनो मोनगोन थ' गतिके मा ओरै थांब्रनानै गावखौ मेगनाव नोजोर गोग्लैजानानै जोंथ' दा जेबो बुंनाय नङाना जेब्ला कमिटिया फैगोन गभर्नमेन्टआ प्रेसिडेन्टआ बानायना होगोन इन्टारिम गभर्नमेन्टआव बानायना होगोन अब्लासो जों नोजोर नायगोन ना उमुगाथ' उमुगाव सोलाहैबाय माथो ना नंगौना नङा ओंखायनो जेबो सिन्था गैया जोंनाव गोदान सरकार फैफिनगोन जोंनो सालायगोन गतिके बे मोनसे सोलायनाय हाजार गाबख्रावनानै बुंबाय था थांनाय बारावबो युवा भारत केनेकुवा जितिल आपनालोके गम पाय यात चमत्कार आहे मोनसे सोमोनांथाव मोनसे बेहाय पलिटिक्स फैदों राजनितिक नङाबाथ' जोंनो सालायो ना अनेकथा राजनितिक खोथा जे जोंखौ बिजेपिजों दङ होननानै मुस्लिमफोरखौ अनेकथा खोथा बुंबाय लेन्ड पाटा होगोन होननानै जोंनो होगासिनो दं लेन्ड पाटायालाय मन्दिर मस्जिद खुनु ईदगाहफ्राव होनायनि खुनु रेकर्डआनो गैफेरामोन सिगां बिजेपिनि आमाव जोंनो होबाय थादों थ' बेफोरखौ सिन्था खालामालासिनो जे बे थांबाय मोनसे दङ दानि जाबाय आसाम बिधान सभा बे आसाम बिधान सभायावबो जोङो दा बुजिनो गोरों मानसिफ्रा जोंनि गामि ओनसोलाव मिथिदों जे बिपिएफ सरकारावनो जेनोखि केन्डिडेट जोंना मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांखौनो भट होगोन आरो दिनैहाय बेहाय सासेबो मुस्लिम गैया खिन्थु अलरेडि आल'सनाया सावरायखाजोबनाय दंखायो बिथांमोना होगोन बिसोरनि डिसिसना लास्ट डिसिसन जायो मानोना शान्ति उन्नति खालामनांगौ दायित्व दं हिसाबै दिनैहाय बिपिएफ सरकारखौनो नांगौ होननानै जोङो दिनै बयबो रायजो राजाफ्रा खावलायफिनदों दिनै रायजो सभायाव प्रमदार थांबाय गावबा गोसो जानानै थाङाखै बेखौ बै आंनिफ्रायनो इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन नालाय जे साइन्टिफिक एमेन्डमेन्ट जोंनि बे संशोधन जासिगोन माबा बिधानाव सोलायसिगोन बे सोलायनो थाखाय गोजौनिफ्रायनो बिथांखौ उमुगखौ लाबो उमुगा फैनांगौ होननानै बिथांखौ डाइरेक्ट सायख'नानै लिंहरनाय दा जोङो बेवहाय मा जागोन जोंनि बे 125 125 एमेन्डमेन्ट बे गभर्नमेन्टआ फैयोब्ला मा जागोन जोंना डाइरेक्ट सेन्ट्रेल फान्डिं फैसिगोन डाइरेक्ट जोंनावनो आखायाव जोङो दा 1100 कोटि जोङो मोनो बेहाय बेसेबां मोनगोन 30,000 कोटिखौ बारा जों मोनगोन सासे एमफ्रा गोहोगोरा बै स्टेटनि मिनिस्टारनिफ्रायनो थाखा फैसाया जोंनाव मोनसेया फैगोन मेना जोंनावहाय थाखा फैसाया डाइरेक्ट गोजौनिफ्रायनो जोंनि फान्डआव बिटिसिआव हाबफैसिगोन बुजिबाय बेवहायनो जोंनावनो हाबफैसिगोन आरो जोंना 60टा सिट बानायनांगौ दङ 60टा सिट जासिगोन बिटिसिआ थांनाय बारावनो गहपुर सनितपुरनि मानसिफ्रा ओरै बिटिसिआव भट होदों थांनाय बाराव नङा समस्थिया जाथ'वाखै बे समस्थिखौ बानायनांगौनि थाखाय बेखौ बिल पास खालामनानै एडप्ट खालामनानै दा बेखौ पार्लामेन्टआव पास खालामनानै गोदान गभर्नमेन्टजों लोगोसे बेखौ बानायनायनि जोंनि गोदान आपडेटआ बेनो दा मोननाया बिदिनोसै जोङो नांगौबो मानसि हिसाबै नंगौना नङा जोंबोथ' गोबां रोखोमै होदों ना नंगौना नङा जों मालाय होआखै नामा जों बानायाखै नामा जोंलाय माथो ओरैनो हाग्रायाव थाबाय थादों नामा जिरायनानै जोंबोथ' होदोंना दा बिथांमोना बुंदों एप्लिकेला होथाराखै उमुगला होथाराखै होनबालाय बेलाय न'आलाय मानो मिथिं खालामजादों ना मेला लामा बानायना होदों दङ आरो गोबां रोखोमनि स्कलारशिप जोङो होदों अनसाय बिथांखि होदों गियान सोरां होदों आलारि सोरां होदों माइनाव सोरां होदों ना आरो बेबायदिनो बड'फा सभापति गोबां रोखोमनि जोंनावहाय बेबायदि होदों नाथाय जेनोखि स्किम बिथांमोननि जेनोखि दाख्लैनि 2 लाख राननाय बे जेबो स्किम गैया सोरबा न'खरनि मानसिफ्रा गासिबो साथाम साब्रै लाजोब्बाय दालाय फन रेकर्डआव खोनाखै होनबा गोजौआ लांफिनो होननाया गोजौआबा सोरखाय लांफिनग्रायाबा 50,000 होलांबा गोजौआव लांफिनबाय
बिदिखि स्किम जायो नामा जोंनाथ' फ्रि होजोबदों माथो ना जों लांफिनाखै माथो दा बिदि लांफिननानै गोजौआबासो हाग्रामाखौसो बुंहरबाय बियो बदनाम खालामबाय हाग्रामाया जादों होनबा 1.5 लाख ना बि जानोथ' स्किम होआना गैयि लिडारफ्रानो जादों थारमाने बिसिना बिदिसो थारमाने थ' गतिके जोङो बेफोरखौ सिन्था खालामलासो जोंना नैबे गभर्नमेन्टआ फैखासिगोन बे गभर्नमेन्टनि थाखाय जोङो ज' थानांगौ मोनसेबो दोरोदनो नाङा आरो बे सरकारानो गोदान इन्टारिमाव दाफिनगोन जोंनो दागोन आरो जोंनो सालायगोन बेयाव खुनु गोनो गोथो जानो नाङा जोङो सावरायबाय गासैबो जोंनिनो बेहाय वर्कारफोर गोजाखा गोदानथ' रावबो फैखाया नंगौना नङा थ' थिग थानांगौ ज' ज'यै थानांगौ जोंनि मानगोनां रनजित बसुमतारीखौ आं देरहाहोनांगौ आरो बेखौ जोङो दिसपुराव बै इन्टारिम गभर्नमेन्ट जेनाखि बिल पास खालामनायफोराव जोङो मदद होनो बिथांखौ जोङो खाबु होनांगौ थ' बेखिनिखौ बुंबाय आं गोलाव बुंनो सानाखिसै आरो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों बे समाव हामबाय थाबावबाय जोंनि बे सावरायग्रा एक्स EM सारिपति दानो बियो जोंनि गासै बुस्थुफोरखौहाय दिनैसिम ओनसोलावहाय जोंना मा मा जाबोदों मा जाबोआखै बेफोरखौहाय जोङो मोजाङै बुजायना